गैयै खुगायावल' गोदै गोथाव बुंग्रा बे दलखौ बिटिसि बासि खुनु जाथि जनगस्ति रायजो राजाफ्रा रावबो मदद खालामनाङा। बिसोरखौ ओइबारनि इलेक्सनाव एकदम साफा लांदां खालामजोबनानै गोथैसालियाव गारहैजोबनांगौ। स' खालामबाय, सिभिल साख्रियावबो होनो हायाखिसै, बरंस रिहेबिलिटेसन होनो हायाखिसै, सासेबो बर' सेंग्रा सिख्लाफोरनो कन्ट्राक्ट थिखा होनो हायाखिसै, ओनसोलाव डेभेलपमेन्ट लाबोनो हायाखिसै। थैनायनि साजा डेथ सेन्टेन्स होनानै हाइकर्टआ अर्डार होबाय। बेखौ खोनानानै साफ्रोमबो जोंनि बिटिसि बासि आइ आफा बर' रायजो राजाफ्रा मेगनजों मोदै गजोबदों। प्रथम खोथाया जाहैबाय, आङो बिपिएफ मिरु आफादनि सासे लेङाइ आफादगिरि आरो बेवहाय आंहा बिपिएफनि जानानै सारा बिटिसि ओनसोलाव लोगोसे आसामावनो जेराव जेराव बिपिएफआ दरखार मने खालामदों बेवहाय जेरावबो खना खनला थांनानै मोनफ्रोमबो जाथि जनगस्थिया थानाय गामिफ्राव ओनसोलफ्राव गिदिंनानै बिपिएफ हान्जानि जानानै आरो बिपिएफ हान्जानि बिजाथिनि जानानै रायजोफोरनि गेजेराव खोथा बुंहैनाय, मिटिं खालामहैनाय बे बिबाना आंहा दङ। आरो बे हिसाबै दिनै आङो सानजा क'क्राझार समस्थिनि गोबांथार ओनसोलाव गिदिंनानै बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा যদিও आंनि भटार नङा, एमएलए हिसाबै सानजा क'क्राझारनिसो भटार, होमब्लाबो बिथांमोनहा हांख्रायनाय बादियै, बिथांमोनहा लेंहरनाय बादियै आङो बे जायगायाव बेफोर ओनसोलफ्राव गिदिंनानै ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफोरजों फैगौ बिसायख'थिनि बागै एमपि इलेक्सनाव जोङो बिपिएफ हान्जाया दिनै देरहानायनि मोनसे गोख्रों थांखिजों बा गोख्रों मोनसे जोंनि अभिजानखौ जे जों सालायबाय थादों बेनिनो अभिजान सालायनांगौनि थाखाय बेफोर जायगायाव आं गिदिंफैनानै मिटिं खालामदों। आरो बे मिटिंफ्राव आङो दिनैहाय रायजो राजाफोरजों सावरायनानै रायजोफोरनि सिगाङाव बाथ्रा बुंनानै बिथांमोननिफ्राय जेखिनि जबाबखौ मोनदों, बिथांमोनहा थारैनो आथिखालनि बिटिसि सालायनाय इउपिपिएल हान्जा आरो बिथांमोननि लोगो हान्जाखौ रावबो मोजां मोनला। थांनाय बोसोरब्रैनि सरकार सालायनाय समाव बे इउपिपिएल हान्जानि दैदेननाय जे बिटिसि सरकार दङ बे सरकारफ्रा थारैनो रायजो राजाफोरनि जेबो मावना होनो हायाखिसै। बे गासै बे ओनसोलाव जेसेबां रायजो राजाफोर दं बिथांमोनहा बेखौ जोंनि सिगाङाव सिखार जादों, फोरमायदों। आरो बिनि थाखाय दिनै ओनसोलारि आइ आफा रायजो राजाफ्रा जाथि जनगस्थिनि जोंनि बिदा फंबायफ्रा इउपिपिएल हान्जाखौ थांनाय समफ्राव मदद खालामदोंमोनब्लाबो, बिथांमोनखौ भट होनानै देरहानायाव सहाय खालामदोंमोनब्लाबो दिनै बे हान्जाखौ थारलायै नागारनानै गोदानै बिटिसिआव मोनसे बिपिएफनि दैदेननायाव सरकार लाबोफिननांगौनि थाखाय दानिफ्रायनो नैबे एमपि इलेक्सननिफ्रायनो बिपिएफ हान्जाजों सिथाबनानै थाफानानै बिपिएफ हान्जाखौ देरहाहोनो थाखाय बिथांमोनहा साखा-फारा जादों आरो बिथांमोनहा जोंनि सिगाङावहाय जबानखौ होदों। दा बे हिसाबै दिनै आङो बे जायगायाव गिदिंफैनानै दिनै प्रथमबारनि थाखाय रायजो राजाफोरखौ लोगो मोनदों आरो रायजोफ्रा जेखिनि बाथ्राखौ दिनैहाय आंनि सिगाङाव फोरमायदों बेखौ मोननानै थारैनो जोङो मोनसे गोसोआव बोलो मोनदों आरो गोजोननाय मोनदों जे बिपिएफ हान्जाया ओइबार सानथ्र'हायै लाख लाख रायजो राजाफोरनि सहाय सहजुगिताखौ मोनगोन आरो रायजो राजाफ्रा गोसोजों देहाजों मोनसे थिग खालामबाय जे ओइबारनि बिसायख'थियाव एमपि इलेक्सनाव बिपिएफखौ देरहाहोनो थाखाय बिथांमोनहा सांग्रांथि बिथांमोननि गेजेराव दंसै आरो साखा-फारा जाबाय। आरो बेनो दिनै जोंनि बिपिएफ हान्जानि थाखाय मोनसे गोजोनथाव बाथ्रा आरो थुलुंगाथाव बाथ्रा। जाय जाय हान्जाफ्रा फैगौ एमपि बिसायख'थियाव बिथांमोनहा बाहागो लागोन आरो जायफोरखौ बिथांमोनहा गावबागाव दोलोनि बिजाथि हिसाबै थिसनगोन, आं बिथांमोनखौ साफ्रोमनोबो सुबेच्छाखौ जानायगोन। भारतीय संबिजितनि गणतान्त्रिक बेबस्थानि मोनसे बेयो जिहेतु उत्सब इलेक्सना आरो बे उत्सबाव बयबो हान्जाहानो गावबागाव बिजाथि थिसननानै बिसायख'थियाव बाहागो लानायनि मोनथाय दङ। बे हिसाबै बिथांमोनहाबो बाहागो लागोन। खिन्थु मोनसे खोथाया बे जे इउपिपिएल हान्जाया दिनै मोनसे रुलिङाव दङखाय बिथांमोनहा जोंजों बादायलायनायाव एसे जोङो एसे बांसिन माने परिश्रम खालामनांगोन, बे नंगौ। खिन्थु बिसोरो देरहानो हाया, देरहागोना जोंनो देरहागोन। मानो होनोबा बिटिसिनि दानि सरकारखौ माने आरो सरकार सालायनाय दलखौ नाखस खालामबाय रायजोफ्रा, बे खार'नाव जों देरहागोन। आरो मोनसेया जाबाय कंग्रेस दोलोनिफ्राय जाय बिजाथिखौ थिसननो नागिरदों बा कंग्रेस हिसाबै बिथांमोनहा गेलेनो नागिरदों, दिनै बिटिसि ओनसोलनि सारा आइ आफा रायजो राजाफोरनि गेजेराव नोंथांमोनहा नाय जे कंग्रेसनि बिटिया बेवहाय लरग' थरग' जाबाय। बेवहाय कंग्रेसनि खुनु गोख्रों मोनसे बिटि गैला आरो कंग्रेस खालामनाय मानसिफ्रा सोरबा बिजेपि, सोरबा बिपिएफ, सोरबा इउपिपिएल जाजोब्बाय। दा एमपि इलेक्सनाव कंग्रेसखौ भट होगोन बायदि बेबायदि फिक्स भट दा गैया। दा मुस्लिम भटफोरखौ जेन'बा टारगेट खालामबाय होननानै बिथांमोनहा आसा खालामदों जानो हागौ, खिन्थु मुस्लिम कमिउनिटिनि रायजो राजाफ्रा दिनैनि दिनाव एनडिए खौ फोजोबनांगौ, एनडिए नि बिजाथिखौ फेजेननांगौनि खाथिराव जाय हान्जाया एनडिए जों थक्कर मारिनानै देरहानो हागोननि थाखाय इलेक्सन गेलेदों, बे हान्जाखौ नागिरै नागिरै मोनसेल' हान्जाखौ नुदों, बे जाबाय बिपिएफ हान्जा। बेखायनो बिथांमोनहा गावसोरनि मुल्यबान भटखौ आद्रियै कंग्रेसनो होनानै फोजोबना लायालासे माने एनडिएनि केन्डिडेट अर्थात इउपिपिएलनि केन्डिडेटखौ फेजेननांगौनि खाथिरावनो जेसेबां मुस्लिम भट दं बा माइनरिटि ख्रिस्टियान भट दं बा सब जाति जनगस्थिनि भट बे इउपिपिएल माने मा होनो बिपिएफ हान्जायावनो फैजोबगोन आरो बिथांमोननि भटजों जों देरहागोन। बाव कंग्रेसआ खुनु माने जाति जनगस्थिनि फिक्स भट गैया हिसाबै बिथांमोनहा जेबो फेक्टर जाया। थामथि नाम्बाराव फैयैया आथिखालनि राजनितिनि फोथाराव जि मोनसे माबाखौ जों नुबाय थादों, डेभेलपमेन्टखौ जों नुबाय थादों, रायजो राजाफोरनि गेजेराव जेबायदि मोनसे रिएक्सनखौ जों नुबाय थादों, दा बेवहाय स्पष्ट बाथ्राया बे जे इउपिपिएल हान्जायासो दिनैनि दिनाव थामथि नङाबा ब्रैथियाव थाहैनायनि लामायाव बिथांमोनहा दंबाय थायो। ना बिथांमोनहा माइनरिटि भट मोनगोन, ना बिथांमोनहा माने हिन्दु भट मोनगोन, ना बिथांमोनहा बर'फोरनि भट मोनगोन। खुनु जाथि जनगस्थियाव जोङो इउपिपिएलआ माने भट मोनगोन होननानै फिक्स मोनसे माबाखौ बिथांमोनहा दिनैहाय बुंनो हायै बायदि अबस्था जादों। खारन बिथांमोननि फारसे सब जाथि जनगस्थियानो दिनैहाय गाज्रि मोननानै दं आरो बिथांमोनखौ नाखस खालामदों। दा बेनिख्रुइ बांसिन आंनि बुजिनायाव माने इउपिपिएलनिख्रुइबो बांसिन भटखौ हयथ'बा हिरा सरनिया मोननो हागौ। जुदि हिरा सरनिया गेलेनायनि थाखाय आयेनगत भाबै बिथाङा एलाव जायो होमबा इउपिपिएलनिख्रुइबो बांसिन भट मोननानै बिथाङा नैथि माबायाव थानो हागौ, फारि नङाव थानो हागौ, खिन्थु सेथि फारि नङाव अर्थात देरहानायनि फारि नङाव बिपिएफआनो थागोन आरो इउपिपिएलआ हयथ'बा थामथि नङाबा ब्रैथियाव गावसोरसो थाहैगोन। जिहेथु थगायजाबाय इउपिपिएल सरकारा इलेक्सन समाव थांनाय बिटिसिनि इलेक्सन केम्पेइन खालामब्ला रायजो राजाफोरखौ गोबां माखासे जबान होदोंमोन जे गांसे भट न'खरसेयाव सासे साख्रि बेबायदि होनदोंमोन, दिनैसिम सासेबो साख्रि होनो हायाखै। सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 करिया थाखा होनो होनदोंमोन, होनो हायाखै, बेनि थाखाय गाज्रि मोनजाजोब्बाय। दिनै जोंनि सारेन्डारि एनडिएफबि बिदा फंबायफोरनि केस सासेनिबो उइद्र' खालामनो हायाखिसै। रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय बिथांमोनहा मुक्त उदां खालामनानै लाबोनो हायाखिसै। सेवथाब फानथाब खोमसि दरसि फाटकसालियाव जोबनानै थैजासे जेल जानायनि साजाखौ होनाया अयनाय, बेखौ बर' रायजो राजाफ्रा थैनो बायदि गाज्रि मोनबाय। माखासे गोबां एनडिएफबि बिदा फंबाय सारेन्डार बिदा फंबायफोरखौ दिनैहाय माने थैनायनि साजा डेथ सेन्टेन्स होनानै हाइकर्टआ अर्डार होबाय। बेखौ खोनानानै साफ्रोमबो जोंनि बिटिसि बासि आइ आफा बर' रायजो राजाफ्रा मेगनजों मोदै गजोबदों। सासेबो जोंनि दावहारु एनडिएफबि बिदा फंबायफोरखौ आर्मि पुलिस पारामिलिटारि फर्सआव सोनानै होनो हायाखिसै, बिथांमोननि जिबनखौ बिथांमोनहा धंस' खालामबाय। सिभिल साख्रियावबो होनो हायाखिसै, बरंस रिहेबिलिटेसन होनो हायाखिसै, सासेबो बर' सेंग्रा सिख्लाफोरनो कन्ट्राक्ट थिखा होनो हायाखिसै, ओनसोलाव डेभेलपमेन्ट लाबोनो हायाखिसै। बेनि थाखाय दिनै सारा बर' रायजो राजाया आरो लोगोसे बिटिसि बासि रायजो राजा जिहेथु गाज्रि मोनजोब्बाय आरो बेबायदि मावनो हाथारै फंगु असल खामानि गैयै खुगायावल' गोदै गोथाव बुंग्रा बे दलखौ बिटिसि बासि खुनु जाथि जनगस्थि रायजो राजाफ्रा रावबो मदद खालामनाङा। बिसोरखौ ओइबारनि इलेक्सनाव एकदम साफा लांदां खालामजोबनानै गोथैसालियाव गारहैजोबनांगौ, आं बेखौनो खावलायहरगोन।